बारग'नाय सिखोला नायनो मोजां आंलाय भारानि बारग'नाय सिखोला नायनो मोजां आंलिया मा जालाबायखोहाय बे फाग्लि जिग्रेरा हा होनलाय खुगाया मानोब्राय नों हा होनल' ना दे न'आलाबो orang जागोन मा खुगारां जागोन न'गोन आबो बेला मानि खुसि सिमां नाबेवफोरा आंखौ संदों नामा आबो बेला खुगाया सिग्रो नोंनि हाबानि बोसोरसे उनावसो जागोन आंना आं एसएसखौ पास जाबाय आफा हामथारबायलै हरलै मिस्टार मावबा आफा आं बेखौ टाउनावसो फरायहैनो गोसो हा टाउनाव फरायहैनो गोसोबालाय माथो फरायहैब्लानो जाबायना गोसो होनानैल' फरायहैयो आयं नोंसिनि मोजाङानो जोंनिबो मोजां दे मावनो रोंजेननायनिफ्राय गावनो रुवाथि बादि मावै दाङै जाहोबोबाय लेखा बुरजा फरायनानै मोजां न'खराव बिलाइनो हाब्ला मोजां जागोन Friends, दिनै TDC फर्स्ट इयार निउकामार स्टुडेन्ट्सफोरनि कलेजनि गिबि सान दिनै जाय सिख्लानि महरा आंनि नोजोराव गोग्लैगोन बिनो आंनि गोरबोनि जिउनि असे लोगो महरै सेलेक्ट जागोन जेन'ब्ला दिनै रावबो बिउटिफ्रानो फैयालायनो माबा नाब्लेब्ले गुरब्लेब्ले हंलेले लद्राय लसिफोरल' फैयोलायनो हिन्दी फिल्मनि थुनथुन बादि बुसिसि बुंब्रांब्रां बुरला बुरथा सोमब्लेब्लेफ्राल' फैयोलायनो बेबायदि फैया ओरैबायदि फैथारगोन सासे नङा सासे फैथारगोन जायनि महरा सोरगोनि अप्सरा उर्वशी तिलोत्तमा अलखा मोननिख्रुइबो समायनासिन जागोन हाय नोंनो आंनि सिमांनि रानिया वाह वाह हाउ सुइट गुरु थांद' लाइना क्लियार खालामना लाखायखाद' नङाबा सोरबा गुबुना बुकिं खालामग्रोयोब्ला जारला जागोन हाखायालै नों नायब्लानो जाबाय हाय मिस गुरु गुरु डाबल एफ फरवार्ड गुरु डाबल एफ फरवार्ड गुरु
न'आवल' थांग्रोदो नोङो था लोगोदोबाय ओइ हिरं नोंसोर बे मान फैदों ओइ शाला नोम्फानि कलेज नङा बे जोंनि कलेज गावखौ हिर' सानदों नामा नों मा बुंदों नों प्रिन्सिपाल फैगौलाय Stop it! बेयाव मा जादों? What happened? राकेश? मानो बबा जाखो? रनबीर? नोंबो बबावसो नामा? नोंसोर साब्रैया ओरैनो नोंसिनि गोजाम कलेजाव गाज्रि रेकर्ड दंखायो सरि आं बिसोरखौ बुङाखै नोंसोर साब्रैखौसो बुंदों राकेश राजा राजु रणबीर नोंसोर मालाबा बेबादि खालामबावोबा नोंसोरखौ कलेजनिफ्राय गेट आउट खालामनाय जागोन गेट आउट गेट आउट थांगौ बे मा बिलाय आंनि आखाइ सार नोंनि आखाइखौ आं मानो सरि सार नोंनि बे मावफ्ले दांफ्ले मावनानै जाहोनायखौ बेसे नायना थाबावनोब्रा आंलाय गोदोनिफ्राय मावै दाङै जाबोबाय दालाय माथो जाखो मानो मालायनो नाङा फाङा बेथन होलाबायनो बे होलानो गनायखौनो एसे रायलायनिब्रा फै हा बेनिफ्रायनो रायलायजाया मानसिया बुजिथारालै बियो माबा बुरिसिन खेनसिनसो हाला आं बेफोरखौबो हजों नायब्ला मोनसेया थायो मोनसेखौ नायब्ला मोनसेया रानथाबलायनानै थायो बेनिखायनोथ' लेंहरदोंब्रा आङो रायलायनो गावहानो हाबा जाना हामनाय फिसा हौवा थानानै मानि सिन्था आखाइ फायखौल' दानो ज्राव ज्राव सोरखौ लाथ्र' हा गावहा अफिस मावनायफ्राव एफा एनै फसायनायफोर दंबायबायो खोमा मा जाबाना थांरायलायबाय थायोब्रा दस्राफोर रायलाय बेलाय
बेफोरबादि रावखौ ब्राव ब्राव रायलायजायालै माबाहाय आफा लाइमोनाबो टाउनाव फरायनो थाहैबाय दा मावनो दांनो दिगदार जाथारबाय आहा रावबो गैया हा बेखौनो स्रां स्रिं लुबैदों आरो मा ओंखाम दोनाव सोंनानै ओंखाम दोआ गावनो संगोन नामाब्रा गाराया जाखानानै मुलिनि बेबस्था खालामाब्ला गाराया हारसिङै गावनो हामगोन नामाब्रा एसे एनै सुलु खालामबानो जाबाय बेखौनो खालामनांसिगोन बेनो गथ'आ मा मुं मोनलाय नोंना थरायनाय बेलाराम ब्रह्म थांनाय बोसोराव बिए फाइनाल होदोंमोन गैया लोमजाना होफुंनो हायाखिसै आइनोबो बेयावनो होबाय आं दे आफामोनहा लोंलायथ'दो दे आइ दे बाथ्राफोरखौ मानोथो लाखोमाबायबावनो नोंथां नोंथाङासो बोरै नुखो नुबाय गथ'खौ फसायथारबाय आङो गनाय नंलिया बिहामजो जाहैखाथारनांसिगोन हजों गथ'आसो फसायगोन ना फसाया आंनिखौ दोनथ'नानै नोंथांनिखौसो सिन्था खालामदां जोंनिखौबा फसायो ना फसाया गावसोरखौनो खेबसे नायलाय होजाया होनबा बेबादिबा लावलाय लांसैलै मोजां खामानिखौ थाब थाब मावना लानांगौ नायलाय होजागोन रायजोखौथ' जों जाया गथ'फोरसो जागोन दिनै भालमोननो आं गथ'नि फट'खौ लाबोखादों बिखुनजोफ्रासो गोसोथोग्रोआबानो जाबाय दिनै माने एसेबां देलायदों होनबा नोङो जेनेबा दिनै सोरबा नायनोसो फैगोन आरो नै माला फैस्लाबलायखो एर'प्लेनजों एं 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 जल दब दासो ओंखारदों आङो जिग्रोद ना जिग्रोद वाह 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 क्या बात है शाहरुख खानाबो हानाय नङा माथोलाय बोरो फाग्लि गन्थङा थुब्राब्रा नङालासिनो एसे जंब्लिब्लिब जाबावोमोनब्ला नैबे आगदाना मेगना एसे देरबावनाय मोनब्ला होमबाना हेन्डसाम नुसिनबावगौमोन माब्रै नुखो थिग दंना गुमैया नै बेलाय बे कापफ्रा लांफैदो नोंहा लाबानो जाबाय नांथ्रांनो मालायनि नै बेनो उन्दैया लजिंनिफ्राय दासो फैदों होमब्लाथ' बेखौ आं बिहामजो लांनांगौ जाबाय आंहाबो सासे दंबावखायो आयु बिब' बिनानावजों बिजावजालि जाबाय मा खिन्थालांखोलै फिसाजोआबा फसायबायनो होमब्लाथ' जाथारबाय बियै देलै जामाइजो आयु दानो माथो फारिया नोंखौ दहायनिफ्राय नेबाय थाखादोंमोन आंबो नेगासिनो दङ जोंना बाजैया
ओइ आइ फैथ' फैथ' नै बेनो जावैसो गोदाननि फंबाया मा नाममोनलाय? सिमां। हा? सरि बोरायफोर रं जादों आंनि मुङा जायख्लं दैमारि। दानाथ' बिगुमै बिबोनांसो जालायबाय। नोंसोर रायलायबाय थाथ'दो जावैसो आं आफादाव जिरायहैनोसै। दे थांदो बोरायफोर। ओइ बिबोनां गदाय रागा बोराया दाबो जिमायाखै नामा? I love you. मानि हिंसा बेलाय? गेल' गेल' हैद गाज्रि दा मोनसैलै। जेबो नङा जायो। हाय बेसेदि हायना गोनां नोंनि महरा? लाइमोन जायाखै नामा? र' थांगौ। थांसै बाजै। दे बाजै बिबार नों मानो बारो नों मानो बारो सिखिरि सिखिरि नों मानो बिरो नों मानो बिरो आजला मेगना आजला मेगना आजली मेगना नोंनि महरखौ गोसोखां गोसोनि सावगारि गोरबोआव लानानै बिलिर बिलिर जोङो जारौ नोंनि मुङा मा? नों बबेनि? नोंनि महरखौ
बेनि हाबिला गोसोआ माखासे गोसोआ हाबिला गोसोआ माखासे गोसोआ साननाय लाइजामखौ गोसोनि फारौआ खुगायाव लायै बिरै नागिरो अरायबो नोंखौनो हाजो हायेना Magile gösela Magile gösela Bibar bibar neng mana bare neng mana bare Sikiri sikiri neng mana bire Agla megona Magile megana Agla megona Magile megana Agla megona Magile megana Agla megona लाइमोन लजिं मोनफैबाय ओंखारद' गाबोननि फाइनाल मेट्सखौ जेरैब्लाबो देरहाथारनांगौ नों गारसनग्राल' जा सेन्टारनिफ्राय थुखो थुखो हरनायाव आं दं बे फाग्लानोथ' दा हरखालै जेरै मुङा बाइटाल एरै हायाव जोगदोनानै हाखौसो गुरलाब गुरलाब बुरखांगोन बेबायदि खालामब्ला बेगें हारा सावफ्लेनायखौसो मोनजागोनलै बाइटाल गेदा एबार नायब्रा बेस्ट प्लेयारनि मेडेलखौ आं लागोन बेमा बे बेलाय गाबोननि मेचखौ जोंनो देरहानाय होआब्ला मा खालामनो
बारा दादागिरि दा खालाम ओइ बे बलखौ बला हरलाय बला हरथ'नाय नोंसोर बल देरहानाय लानो होनलाय बला ओइ सानाखौ लागायथारलै होबाव ओइ साना कलेजनि फुटबल लीग फाइनाल मैच बे फाइनाल गेलेनायनि फैलाव फोथाराव गेलेनो थियारि जानाय ग्रीन गाबनि जार्सि गाननाय हानजायानो जाहैबाय टीडीसी फाइनाल इयार स्टुडेन्ट आरो नेवी ब्लू गाबनि जार्सि गाननाय हानजाया एचएस फाइनाल इयार जोंनि कलेजनिनो इक'नमिक्स प्रफेसर मिस्टार डी बर'आ बे गेलेनायखौ दैदेनगोन गोजोन्थों जार्सि नम्बर 7 नाथाय बेखौ हमथानो हायाखै जायख्लं देखुनि आथिंनिफ्राय खेनानै लादों राजा रनजितखौ फासयदोंमोन नाथाय जायख्लंआ हेंथा होनो रनजितआ जायख्लंनि आथिङाव जोनानै होबाय लारानिफ्राय दा लाराया पास खालामदों जायख्लं दासिम बलखौ आथिङाव लागासिनो दं नाथाय बेखौ हेंथा होनो नाजादों राकेशआ नाथाय बेखौ सिख'नो हायाखै राकेशआ थै थां सिलाय बिलाय जागासिनो दङ बलखौ पासिं खालामदों राजा नाथाय राजानि आथिंनिफ्राय जायख्लंआ सिख'नो नाजागासिनो दङ जायख्लंआ बलखौ लानानै खारजानायावनो नाथाय राजाया जायख्लंनि आथिङाव जोनानै फाउल खालामबाय जायख्लंआ गोलैनानै थानांबाय हायाव गोगोमैनो जखम जादों जानो